फ्रेन्ड्स बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ मानो होनोब्ला गोदान बोसोर फैबाय 2024आ जोब्बाय आरो दिनैहाय 2025 1 जानुवारि स' नोंथांमोनजोंहाय माखासे आपडेट लाबोदों नोंथांमोना देग्लाय साख्रि लाथारगोन गोबां नाजागासिनो दंखायो स' बिनि सायावनो कभार खालामनानै दिनैहाय भिडिअ लाबोबाय बेनो जाबाय गोबां बाथ्रा बेयाव सावरायगोन जेरै नोंथांमोननि आसाम पुलिस कनस्टेबल एसआइ एसएससि जिडि कनस्टेबल बेनिफ्राय गोबां एसएससि एग्जाम प्लास एडीआरई रिजाल्ट आरो लोगोसे बीटीसी ग्रेड 4 रिजाल्ट आरो जीटी पीजीटी टेटनि रिजाल्ट प्लास फरेस्टनि एग्जाम दा बिनि सायाव डिसकास खालामगोन जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जेब्लायबो गभर्नमेन्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजों मोननो हागोन दा गोबाव खालामा जों थांनि अफिसियेल वेबसाइटआव दा लोगोफोर जों फार्स्टआवनो सावरायगोन बेनो जाबाय आसाम पुलिस कनस्टेबलनि एग्जाम आरो लोगोसे नोंथांमोननि एसआइनि एग्जाम दा जाय नोंथांमोना एसआइ एग्जाम होनो थांगासिनो दङ फार्स्टआवनो बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय एडमिटआ नोंथांमोना डाउनलड खालामदो जुदि आइडि गोमादोंबा फरगट आइडि खालामबानो मोनगोन लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव नोंथांमोना मोननो हागोन देन बेनिफ्राय बेयाव नोंथांमोननि आनजादा गासै 100 मार्क्सनि जागोन बेवहाय नोंथांमोननि हमना ला एबिएसआइ दङ बेनिफ्राय यूबीएसआइ जों माने कम्बाइन एग्जाम जागोन नाथाय फिजिकल टेस्टआ बिनिया एक्सट्रा जागोन थ' बेखौ जों मोनथिबाय देन बेनिफ्राय कनस्टेबल एग्जाम दा नोंथांमोननि एबी बेनिफ्राय यूबी कनस्टेबल एबा गोबां रोखोमनि आदार्स कनस्टेबल दङ नोंथांमोननि एग्जामा जुदि 2 मार्चआव जायोबा नोंथांमोननिया फाइनाल रिजाल्टआ जायखिजाया 10 मेआवहाय खोथा होगासिनो गभर्नमेन्टआ दा नोंथांमोना जायखिजाया मे दानावहाय गोबां हाजारनि एपइन्टमेन्ट लेटारखौ लायनो थांगासिनो दङ देन फैबाय एडीआरई रिजाल्ट स' एडीआरई रिजाल्टनि पजिटिभ आपडेटआ बेनो नोंथांमोननिया फेब्रुवारि नोंथांमोना गेजेर सप्तायाव स' नोंथांमोननि रिजाल्टआ होगोन बेनो जाबाय नोंथांमोननि ग्रेड 4 जेरावनोखि 8 पास लेभेल 10 पास लेभेल एन्ड बेनिफ्राय एचएस लेभेलनि नोंथांमोननि ग्रेड 3 पस्टआव आरो लोगोसे डिग्री लेभेलनि नोंथांमोननि ग्रेड 3 पस्टआव बिनि रिजाल्टआ फेब्रुवारि जोबनायथिं होगोन आरो लोगोसे नोंथांमोननिया नैबे मार्च दानावहाय स्किल टेस्ट जानानै नोंथांमोननिया नैबे मे दानाव नोंथांमोननि फाइनाल रिजाल्ट दा बेयाव जायनि मोजां नाम्बार मोनदों नोंथांमोना 100% देग्लाय 2025आव नोंथांमोना साख्रि मोननो थांगासिनो दङ एकदम नोंथांमोना साख्रि मोननो थांगासिनो दङ बेखायनो रेडि जादो जायनोखि मोजां नाम्बार मोनखादों नोंथांमोना स्किल टेस्टनि थाखाय प्रेक्टिस खालामबाय था मानो होनोबा बेयावबो गोबां थालांनाय रेकर्ड दङ स' बेयाव प्रेक्टिस खालामबाय था आरो ग्रेड 4आ नोंथांमोना नैबे ग्रेड 4 पस्टआ स' बाहायबा नोंथांमोना बेनि थाखाय मोजाङै प्रेक्टिस खालामबाय था गावनि लकेलिटि नलेजआ थाथारनांगोन कम्पालसरि बेखौ नोंथांमोना रोंनांगोन प्लास आसामनि नलेजआबो नोंथांमोना थानांगोन आरो बेयाव नोंथांमोना 100% ग्रेड 4आवबो साख्रि मोननो थांगासिनो दङ स' बे थांबाय स' बेनिफ्राय नोंथांमोननि बीटीसीनि रिजाल्ट एग्जामनि सायाव फैबाय दा नोंथांमोननि ग्रेड 4 अके ग्रेड 4 नोंथांमोननिया जादोंमोन हमना ला जोंहा नभेम्बराव भाइभा टेस्ट जादोंमोन दा बिनि पस्टआ गासै 193 दङ दा बिनि रिजाल्टखौहाय सर्सआव मोननाय बादिबा 27 नोंथांमोननि जानुवारि एबा बिटिआर एकर्डिंनि सिगां होनो हागौ बायदि खोनादों दा नोंथांमोननिया जायखिजाया जायनोखि मोजां पारफरमेन्स होदों नोंथांमोना ग्रेड 4 साख्रि मोननो थांगासिनो दङ आरो बिनि एपइन्टमेन्ट लेटारखौ जुदि होमारोब्ला 27 नोंथांमोना जेब्ला बिटिआर माने एकर्ड डे प्रग्राम जायोना बेयाव मोननो हागौ बाट आनअफिसियेलि नाथाय फैनोबो हागौ जानो हागौ नोंथांमोननि रिजाल्टआ नैबे जानुवारि गेजेर सप्तायाव मोननो हागौ आरो दा जियानो जा बयबो साखाफारा जाना थादो बीटीसीनि जायनोखि ग्रेड 4 होदोंमोन स' बिनिफ्राय आरोबाव दाखालि बावै मोनसे फ्रेस मिट जादोंमोन बेनो जाबाय नोंथांमोननि जीटी अके जीटी बेनिफ्राय पीजीटी जायनोखि टेट एग्जाम होदोंमोन बिटिआरआव दा बे 1:1 नालाय स' बिनि रिजाल्टआ नोंथांमोननिया नैबे जानुवारियाव होगोन होननानै बिथांमोना बुंदोंमन गभर्नमेन्टनिया अके स' नोंथांमोननिया जानुवारि दाननि गेजेर सप्तायाव नोंथांमोना किजानि मागोनि सिगांबो मोननो हागौ बेनो जाबाय नोंथांमोननि जीटी पीजीटीआ दा काट अफआ बेसेबां 100+ बेसेबां थांगोन बेखौ मिन्थिथ'वा बाट नोंथांमोननिया स' रिजाल्टआ फैगासिनो दङ बे जाबाय जीटी पीजीटी टेटनि रिजाल्ट देन नोंथांमोननि फरेस्ट स' बे फरेस्टआ नोंथांमोना मोजां नाम्बार मोनदों गोबां मोजां नाम्बार मोनदों नाथाय फिजिकेल टेस्टआव गोबां लेंहरगोन आरो बे फिजिकेल टेस्ट क्वालिफाइड खालामबा बायबा दंबावो आरो बायबा पास जाबासो नोंथांमोननि साख्रि जागोन स' बेखायनो फिजिकेल टेस्टआव जायनोखि नोंथांमोना थांनो गोसो दङ एबा मोजां नाम्बार मोनदों एग्जामाव बे एग्जामाव अब्ला नोंथांमोना नैबे फिजिकेल टेस्टनि थाखाय रेडि जाबाय था आरो बेनो जाबाय नोंथांमोननिया जानुवारि जोबनायथिं आरो फेब्रुवारियाव बे फिजिकेल टेस्टआ जानाय चान्सआ दङ आरो लोगोसे नोंथांमोननिया एप्रिलसोआवहाय नोंथांमोना एपइन्टमेन्ट लेटारखौ मोननो थांगासिनो दङ बेनो जाबाय फरेस्टनि सायाव स' बे जाबाय बीटीसीनि सायाव देन बेनिफ्राय आपकामिं नोंथांमोननि ग्रेड 3 एप्लाइ खालामनाय पस्टआ नोंथांमोननिया गोबां दंमोन ना स' बिनि एग्जामाबो फेब्रुवारि मार्चआव जानायनि चान्सआ बारा थ' बेखौ जों मोनथिबाय देन बेनिफ्राय थांसै दानिया स' बेनिफ्राय जों थांसै दानिया एसएससिआव
So दायो जों फैबाय एसएससि आव देन एसएससि होनाय लोगो लोगो जिडि कनस्टेबलावथ' साख्रि मोनबाय जायनोखि दाखालि बावै मोजां साख्रि मोनलांबाय जोबोर मोजां मोनदों गोबां फलोवार्सफ्रा मोनबाय बड' जब इनफ'नि जेनोखि फलोवार्स बिथांमोना फंबायमोना स' एसएससि जिडि कनस्टेबलाव मोनलांबाय देन बेनिफ्राय गोदान एसएससि जिडि कनस्टेबलनि जेब्ला एप्लाइ जायो हाजार पस्टआ फैगोन आरो नोंथांमोना 10 पास जाबानो बे पस्टआव हागोन प्लास एग्जाम केलेन्डार आरो लोगोसे एग्जाम नटिस गोबां दंखायो एसएससि आव जेरै दिल्ली पुलिस कनस्टेबल 10 पास जाबा जायनोखि नोंथांमोना ड्राइभाराव खालामनो सानदों 10 पास खालामना थांनो हागोन आरो जुदि कनस्टेबल थार्डआव साख्रि लानोबा जिडिआव 12 पास खालामनांगोन एन्ड बेनिफ्राय एमटिएसआव 10 पास खालामनांगोन दा बेनो दिनैनि भिडिअआ 2025 आव नोंथांमोना साख्रि लानो थांगासिनो दंखायो माने गोबां नाजाबावनांगोन जायनोखि नोंथांमोना एसे एनैयाव थालांदोंमोन स' नोंथांमोना टारगेट लादो 2025 आव नोंथांमोना गोबां साक्सेस जानो थांगासिनो दङ बेखायनो नोंथांमोना प्रेक्टिसाव थाबाय थादो जायखिजाया एग्जामखौ होनो आरो जाय नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनबाय लाइक कमेन्ट शेयार आरो हानायसेबां जायनोखि गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो गभर्नमेन्ट जबनि आपडेट नोंथांमोना बर' रावजों मोननो हागोन